सर्ट भिडिअ बानायलायबायलाय जों सर्ट भिडिअ बानायनो थाखाय जों फैलायबाय। बे मा होनना बुङो बेयो? नावकाटा। हा? नावकाटा। नावकाटा मा होनना बुङो? सुक्लाय पार्क। सुक्लाय पार्क। सुक्लाय पार्कआव जों दसे बेरायनो फैबाय आरो ना, एसे इन्जय खालामबाय। जों थाबायबायबो जथेस्थ'। बे फुल बागानफ्रा नायदो नोंथां, बिराद मोजां समायनाखा। सोरबाफोर जुदि बेयाव फट' आरो सेल्फिफोर लानोबा बेयाव फैबानो जाबाय नोंथांमोना, बिराद मोजां नुखायो। थारमाने फेमिलिबो लाना फैनो हागोन नोंसोर, आरो सिंगोल डाबलजोंथ' खुनु खोथा गैयानोसै। जायफ्रा सोर मा दङ बेखौनो लाना फैबानो जाबाय, लोगोफोरबा लोगोफोर, बयफ्रेन्ड बयफ्रेन्ड, गार्लफ्रेन्ड बिदि आरो ना मा बुङो। सन्तोष, नों मा बुङो, मा कमेन्ट होयो बेयाव? लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै हो बिथांनि चेनेलखौ। Thank you, thank you. जोंखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामग्राया बहुद खमथार ना, दासो 25 जनल'सो जादों आरो बहुद खालामनांगौ एक्सुवेलि मोन आं बुंनो थाङोबा आरो ना मा जोंनि थाखाय आरो बहुद नांगौ जाना दं। नोंथांमोना अननानै लाइक साबस्क्राइब खालामदो, सर्ट सर्ट नायनानैबाबो, बारा टाइमबो लाया। जों बुंखादोंना जोंहा जेबो लाइक आरो साबस्क्राइब गैया। नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामदो आरो ना। गोजोनथोंसै सर्ट भिडिअनि।